टीटीएडीसी के नोआई हॉल में आज प्रेस मीट का आयोजन किया गया। प्रेस मीट में आने वाले 14 नवंबर को त्रिपुर क्षत्रिय समाज के लिए एक बैठक आयोजन करने का निर्णय लिया गया है। इस प्रेस मीट में पूर्णचंद्र देबबर्मा, अशोक देबबर्मा, कार्तिक देबबर्मा और विश्वजीत देबबर्मा ने सबसे अनुरोध किया कि आने वाले 14 नवंबर को बैठक में सबको उपस्थित होने को। त्रिपुर क्षत्रिय समाज प्रेस मीट त्रिपुर क्षत्रिय समाज कतालखाई संसामानि सारनो जों पालायनानै पुइला त्रिपुर क्षत्रिय समाज महाराज जे संसाय खालामनानै परे अनेक बोसोर परे जों 2008 नि 9 नवेम्बर जों ताइसा कतालखाई संसा फिखा आ सारनो रुगिनो जों 9 नवेम्बर प्रति बोसोर न पालायलाय फायो जोंनि संसामा सार ताकलाय हिंखाय जों 9 तारिख जेहेतु ऑफिस टफिस बंद करीबा जों संसामा सारनो 14 तारिख जोंनि टीटीएडीसी नि नोआई ऑडिटोरियम हॉल जों पालायनाय नोंनि मीडिया थै जों लुकुरंनो अबनो खसाना मुसुंगो जे ताकलाय 2018 नि परे जे जोंनि बोसोर 3 बोसोरनि बागै जे कताल कमिटी खाजांमानि ताकलाय आबो पाइनाय ताकलाय ताइसा कताल कमिटी खाजांनाय आबनो जोंनि जे क्षत्रिय समाजनि जे 7टा हांकर ताइते 50टा मंडल दंमानि मंडलनि चौधरी ताइ हांकरनि चौधरी सरदार दंनाय रंनो जों आगिनो साकलाय रेखा जे 14 तारिख जोंनि संसामा साल पालायजांनाय ताबु जारा लुकुरक नोंनि मीडिया तै नायथंनाय रक बरक खनातु जे 14 तारिख जों नुवायो जोंनि संसामा साल पालायनाय अ संसामा सालो जतनो आं त्रिपुर क्षत्रिय समाजनि तामहुनाय सभापति हिसाबै आं आंनि कयमुं जतनो फाय अर मानजांनां 14 तारिख टाइम हिकायसिनि 10:30 निसिम जों प्रग्राम संनाय अ प्रग्रामाव जों पाठ होनैखाय नारनाय पुइला हिकायसिनि जे 3 बोसोर क्षत्रिय समाज तामो सामुंदांखा आबनो तै आरो जोंनि जे सेक्रेटारि बो साक्लायनाय आबोनि परे जों एकटा जरा मीटिंग खायनाय आबोनि परे हिकायसिनि ताइ कायसा जे कताल कमिटी चंसनानि जे प्रोग्राम आबो सेंसाजांनाय गाबोनो मीडिया तै आं साना मुसुंगो जारा जोंनि हांकर सरदार मंडल सरदार दंनाय बरंनो लुकु चौधरी रंनो तुबुय खुलुम कुथुकाय अर 14 तारिख नवेम्बर नि 14 नोआई ऑडिटोरियम हॉल फाय जोंनि क्षत्रिय समाजनि प्रोग्राम नो गाहामखाय नायथकखाय मुक्तकखाय पालायनायनि बागै।